Hello guys, आंनि फैलाव बसुमतारी YouTube channel नोंथां बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। आं दायो मोनसे बेरायहैनो नागिरदोंलाय दिनैहाय नै माने सानडेखाय एदेबारे फट'शुट बायदिसिना लाहैनो जे मोनसे आनबक्सिं नोंसोरनो खालामगोन आरोखि। ओरैबायदि मोजां जायगा बे नोंथांमोना थांब्लासो मिथिगोन ओरैबायदि समायना जायगा माने जेराव नोंथांमोना थांब्ला गोजोनग्लायगोन आरोखि दुखु दाहाफोर दंब्लाबो माने बावगारलायगोन बेफोरबायदि मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। दायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो दसे उनावनो नोंथांमोना बेवहाय गोबांथार डेक'रेशनफोरखौ नुनो मोनगोन। बिदिब्ला आंजों लोगोसे लेट्स गो। ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो सफैबाय लोगोफोरनि माने जायगासिम बेबायदि आं दहाय नोंसोर दिन्थिनो होदोंमोन ना नैबेनो लोगोफोरनि नायना लादो नै एकदमबारे ओरैबायदि हाद्रि जाबोनांबायथ' रायज्लायजाया आरोखि दिनैनि दिनाव हाद्रियानो हाद्रि उफ नै बेखिनियावहाय दिन्थिनो नाजानोसै आं लकेसनफोरखौ भिउफोरखौ नायलांबाय थादो लोगोफोर नुला भिडिअखौ जोंनि गानाया आरो बै न'आव सोंजागौमोन ना जेरैबो मानसि गोजा खेम जादों नालाय खाथियावनो साइडआव दुगैबाय थानोसै बरिया गवानि बायदि गाना दुगैनो फैद' गाखोनो नेगासिनो नै गाखोनांगौ र' गाखोग्रोदो औ दे ये मेरी जिंदगी ये है मेरी सपना था ये है जालन लायो माथो साफा साफासो गोग्लै गोग्लै लोगोफोरनि आइफोरनि मोनसे साबसिन बेरायथाव सिख्लाफोर फट' लाथावथाव होनोब्ला बेनो आरोखि नै नायनानै ला येस गाइस नै बट गाखोनोसै बट येस बट गाखोगोन जों दिनै बट गोरलै जाथिबायदि गाखोनो थांगोन येस गाखोनोसै आयो माथो जिरायग्रा जाले गारि लाजोबो गिले फुगारनांगौ दे गोरलै साबसिन गिदिरफोरला बारा जायो आरोखि खारलाया हामबाय दे गाना होदो नोंबो गाना हो बरिया गासिबो गाखोनो इन्टारेस्टआ गाखोफैद' सोर गाखोनो गोसो इन्टारेस्ट ल'ना बारासै नालाय माने नांथाहैलायबाय आरोखि जोङो थाबथालायबाय गासिबो जोङो सानैखै थाबथालायबाय नै नांथाबाय जोङो बोरैबा फैबायलै जाबाय दानि नावा गोदोबाय नै उफाय गैया गासिबो हाब्रुजों फैबाय नै बेयाव नायनो जोंनो बोरै जागोन नैबे दंफां खाथिजों थांबायना बोरैबा जाबायलै आं थाबाय गायनो मेंलायबाय आंलाय गानो सानैजों दावजों अजन बहरासो गाखोदों फुङाव एक्सारसाइस खालामो जागौलायनो बरियानो अजन लादो लद लादो गोलोम फुजोबलायनाय खम इन्ट्रेस्ट फैयो होनब्ला मोजां नङा मेंनानै नै गोलोम फुजोबलायबाय आबेला मेंबाय गैला मोदोम सिंमानि ओमफ्राय फुरा एक्सारसाइस बेनो दिनै बिथां आबेला गैला बिदिबायनो जोबबाय गाखोबावो ना ओंखारनोसै सालायनो हाले उन्दै एकदमबारे गाखोग्रायाबो नों सालायदोलाय ने गोबावनि एबार आंसो मावनायसै नै खुनु खोथा गैले सासे मेंबाय जोंनिया दानि सासे होनायसैलाय लागाव बेगाथ' बेग नै बिसिनाव नांथांनाय ना र' नै बिसिनाव नायसै
गिदिंदो जेलाबो ada usaha saksi ada उल्था गालांखानो दे एकदमबारे दावखोलाय फावसैलाय गाखोबाय जों बटिंआव दिनैहाय एकदमबारे फार्स्ट टाइम खामा बेनो आंनि मेंबाय नोगोदनो फट' लानो फैदों नै गोरलै गोरलैफोरा नानिमोन बे खेबनि आं फैदो एकदमबारे गोरलै गोरलैफोर लोगो मोनबाथाय बिदिनो एकदमबारे आब्रा गारनानै खेबनांगौ उफाय गैया फट' खेबग्रा मानसिया खेबनाङो आरो उफाय गैया नै खेबखांबाय दसे खेबबाय दा हरनायनि फट'खौलाय हरनो मोनाखै न'आवलाय नेना नागिरखाया खोलो रोखोम नाखानोसैलाय